Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आशा खालाम नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा गुड न्यूज आपडेट बेनो जाबाय ADRE नोंथांमोन फाइनाली गोबावनिफ्राय नेबाय थादोंमोन। दा बेनि अनलाइन एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाथारसिगोन थाबैनो आरो नोंथांमोना दायो Gr.3 आरो Gr.4 आव जेराव नोंथांमोना साख्रि मावनो गोसो इन्ट्रेस्टेड दङ नोंथांमोना अनलाइनखौ खालामनो हासिगोन। अफिशियेल टाइमाव एक्टिभ जानाय लोगो लोगो गाबोन 10 नभेम्बराव नोंथांमोनाहाय एक्टिभ जानाय लोगो लोगो सेबानि पर्टेलाव फैनानै एबा आसाम स्टेटनि पर्टेलाव फैनानै नोंथांमोना अनलाइनखौ खालामनो हागोन। दा लोगोफोर बेयाव मा डकुमेन्ट्सआ नोंथांमोना इम्पर्टेन्ट दा नोंथांमोना गाबोन अनलाइन एप्लाइ लिंकआव एक्टिभ जायोबा साबमिट खालामनांगौ जाबाय फट' स' लेटेस्ट फट' जानांगोन माने फट'आ नोंथांमोना गोदानखौ होनांगोन जेरै अक्ट'बर नभेम्बराव नोंथांमोना खेबनायखौ जाहाथे होयो मानोना फट'खौ गोदान बिदों एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना स्केन सिगनेचार होनांगोन माने ब्लेक पेनजों नोंथांमोना साइन होनानै स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगोन। दा बिनि साइज केबिखौ बेसेबां नांगौ गाबोनो एप्लाइ प्रसेस भिडिअ मोनगोन एन्ड बेनिफ्राय बाखि डकुमेन्ट्सखौ नाङा खालि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि आइडिखौ नांगोन मानोना बे आइडिजोंसो नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै जेब्ला आइडि मोनो अब्ला लगइन खालामनानै फाइनाल फर्म साबमिटआव खालामनांगोन एप्लाइखौहाय आरो बिनि सायाव गाबोन A to Z भिडिअ फैगोन स' बेखायनो नोंथांमोना एसेबां हाखु दाखु दाजा जास्ट एप्लाइ लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना बड' इनफो इउटुब चेनेलावहाय आपडेटखौ मोनगोन। आरो जायफ्रा स' नोंथांमोना क्लास 10 फरायबाय ओरैबायदि अपसन दङ क्लास 10 फरायनाया नोंथांमोनाहाय ड्राइभार पोस्टआवबो खालामनो हागोन जुदि नोंहा LMB लाइसेन्स दङबा बेनिफ्राय Gr.4 आव क्लास 8 लेभेलाव आरो 10 पास लेभेलाव नोंथांमोना अपसनखौ मोनगोन आरो जायफ्रा 8 पासल' नोंथांमोना Gr.4 लेभेलाव हागोन क्लास 8 सिम फरायनायनि लेभेलाव बेनिफ्राय 10 पास जानाय नङा आरो जायफ्रा HS पास नोंथांमोना Gr.4 आव मोननैबो केटेगरि क्लास 8 पासनि 10 पासनि Gr.4 आव नोंथांमोना खालामनो हायो आरो जायफ्रा डिग्री पास नोंथांमोना Gr.3 आवल' खालामनो हागोन आरो ड्राइभारावबो हागोन एन्ड बेनिफ्राय जायफ्रा HS पास नोंथांमोना ओरैबायदि अपसन दङ बेनो जाबाय नोंथांमोना Gr.3 आव नोंथांमोना हागोन अके स' Gr.3 आवबो नोंथांमोना हागोन आरो नोंथांमोना Gr.4 आवबो हागोन। दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्स गाबोन लिंकआ एक्टिभ जासिगोन अफिशियेल टाइमावहाय आरो जानाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय बड' इनफो इउटुब चेनेलावहाय मोननो हागोन। दा डकुमेन्ट्सआव ओरैबायदि खालामनांगोन अनलाइन एप्लाइ खालामबा नोंथांमोननि मेट्रिक पासखौ माब्ला खालामनाय बबे इयाराव खालामनाय बेसेबां पार्सेन्ट मोनदों बेखौ डेटाखौ सोथारनांगोन होमबासो एक्सेप्ट जागोन डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव नङाबा स' नोंथांमोना मिस्टेक होयोबा रिजेक्ट जानायनि चान्स थायो बेखायनो एप्लाइ खालामनाय सिगां गासैबो A to Z नायग्रोजोब दा गासैबो अके जायोब्लासो नोंथांमोनाहाय फाइनाल साबमिट खालाम नङाबा खायसेना नामा मिस्टेक बेनिफ्राय पार्सेन्टआ मिस्टेक जायो इयार अफ पासिंआबो मिस्टेक जायो बेखायनो खनसे रिपिट नायनानै जाहाथे फाइनाल साबमिट खालामो। दा बेनोमोन नोंथांमोननि रिमाइन्डार भिडिअ मानोना गाबोन लिंकआ एक्टिभ जासिगोन 10 नभेम्बराव आरो लास्ट डेटआ 29 डिसेम्बराव।